हेलो फ्रेंड्स, दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो बे दिननि भिडिअ नोंथांमोननि थाखाय गोरलै सोंथि आरो गोरलै फिन्नाय लानानै फैबावबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे आरो बेल आइकनखौबो थुनानै ला। बिब्दिनो आं नोंथांमोननि थाखाय बायदि बायदि रोखोमनि भिडिअ लानानै फैबाय थागोन। थ' बिदिब्लालाय भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर, नोंथांमोननो फिनखौ होनो थाखाय एबा साननो थाखाय आङो 10 सेकेन्ड होनाय जागोन। नोंथांमोना फिनखौ हायोब्ला कमेन्टआव फोरमायहर। थौदो बिदिब्लालाय आङो सोंथिखौ सोंनोसै। गिबि सोंथियानो जाबाय, मा बियो गन्थङाव जनानै खोमा हमो? नोंथांमोना आङो 10 सेकेन्ड होनाय जागोन। बिनि फिननाया जागोन ससमा। थौदो बिदिब्ला आरो नैथि सोंथिखौ। 2 नाम्बार सोंथिया जाहैबाय, मा बियो जायखौ दैयाबो आरो अराबो खोमोरनो हाया? बिनि फिननाया जागोन सायखं। थौदो बिदिब्ला आरो थामथि सोंथिखौ आं सोंनोसै। 3 नम्बर सोंथिया जाबाय, माबोरै मोनसे बलखौ 20 मिटार गारहरोब्ला नोंनि खाथियाव फैगोन? गोजौआव गारहयोब्ला। मा बियो जोनोमाव मानसिया खननैल'सो मोनो? बिनि थार फिननाया जागोन हाथाइ ओंखारनाय। जोनोम जानायाव मोनबोखानाय, गखांनायनि खनसे। आरो 5 नाम्बार सोंथिया जाबाय, मा बियो जायखौ दोनथुमनो हाया? बिनि फिननाया जागोन सायखं। सायखंखौ जोङो दोनथुमनो हाया। लोगोफोर, दिनैनि गोरलै सोंथि आरो गोरलै फिननाया बेखिनियानोसै आरो इयुनाव नोंथांमोननि थाखाय बिब्दिनो भिडिअ लानानै फैबाय थागोन। आङो दायो नोंथांमोननो मोननै होमवर्क माने नोंथांमोनखौ सोंगोन आरो बे सोंनायनि फिनखौ नोंथांमोना कमेन्टआव आंनो फोरमायहर आरो नेक्स्ट भिडिअ आङो बे सोंथिनि फिननायखौ आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होगोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नाम्बार 1 होमवर्क सोंथिया जाहैबाय, मा बियो जों बायनानै लाखिनो हाया? बेखौ नोंथांमोना हायोब्ला कमेन्टआव फोरमायहर। थौदो आरो नेक्स्ट 2 नाम्बार मोननै होगोन आं नोंथांमोननो। मोननैखौ नोंथांमोना बिनि एन्सारखौ हायोब्ला कमेन्टआव फोरमायहर। नाम्बार 2 नाम्बार सोंथिया जाहैबाय, मानसिनि गानो रोङि आखुआ मा? बिनि फिननायखौ नोंथांमोना हरदो कमेन्टआव। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसे लोगोफोरनोबो जेसे हायो शेयार खालामनानै हर, जाहाथे बिथांमोनाबो नुथो आरो इन्जय खालामनो हाथो। नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। बिदिनो नोंथांमोननि थाखाय भिडिअ लानानै फैबाय थागोन। थौदो बिदिब्लालाय इयुननि भिडिअआव लोगो मोनसिगोन। बाय बाय। जय बर' हारिनि।